campengo dole dole bye bye day. Bubakra long live. Bubakra long live. Bubakra long live. Bubakra long live. Ini tutur campengo dole dole bye bye day. Di prasa hamkra ni bangai tini nogo prosar khailai noi. 딱 뭐라고 사랑해. 그러니까 जोंथ' महाराज दलतेर मथाङै फालिबाने चिनो 4 दिन रमै सरि 5 दिन रमै चिनि जे महाराज दिल्ली थाङै जे एग्रीमेंट खाइमाने 50% हामग्रानि बागै आ एग्रीमेंट तै जोंथ' नगो नखल खाइनि बागै अखला जेता आबुनो रगिनो चिनि ताबु सारा जरो कामि जों थाङै दङयो नं कामि थिंथिं खाइजाक विशेष खाइ चिन महाराज को फिरना बागै ताई जे जागा चिन जे दिल्ली जों जे एग्रीमेंट खाइमाने आ एग्रीमेंट ताम तंग जेमन चिनि 50% हामग्रानि बागै आगि जों जे मानि मायं तमन आजिनि समानानि बा गोबां चिनि हानि क्षमता ट्रांसपोर्टेशन क्षमता गोबां मासिन थन दाबि दाबा जों अलरेडी महाराज एग्रीमेंट सेगे फाइजाक और 5 मास बिसिनो काम जतन थांनाय আমরা जों दौल थाङै आबनो जों खरा पिरना बसनो खला जाता আমরা रोदिनि अकासे कयमुं तंनाय चिन महाराज न लगी तंगनि विशेष के तंगनि मोनसे महाराज दं खाके जों तंनाय जों बिन लगी तंनाय हिनि जों तम नग जतन न क कथाना बस जों खला जाता आबो फालिमोन buba garano biasa ma tong ne ta na bless ga bo to 바이오 쿠시나 그만 에이 아실바치로리 알았다